मोनसे मा होनना बुङो क्रक'डाइल टियार्स होनना बुङो बेखौ ओरैनो माने गाबफ्लाहैथिनाय बुंनाय जे आङो उमुक मावगोन थुमुक मावगोन खिन्थु बिनि कार्यकाल समाव जिहेतु बिथाङा जेबो मावाखिसै आरो बिनिखायनो आं सानो जे गहपुर सनितपुर आरो जि माने बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना माब्लाबाबो बिपिएफ दोलो आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ अनसायनाय नङा आरो बिथांनो माने भट होनाय नङा। बेजों लोगोसे बै ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि खाथियाव थांनानै आसलते बिपिएफ दोलोआ भट बिहैनाया बे लासिंसिं बाथ्रा आरो बिथांहा कुनु नैतिक अधिकार गैया बे ओनसोलाव थांनानै। बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारि आरो बे सुक्तिया जेब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम दुलाराय फरायसा आफाद आरो एनडिएफ बिनि मोनब्रै फेट इउबिपिअ जि दिनखालि साइन जादों आरो बे दिनखालि हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे उइटनेस सिगनेटरिमोन बिटिआर सुक्तिनि आरो जेब्ला बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिथाङा बुंदोंमोन कि जे बिटिआर सुक्तिया खुब मोजां सुक्ति आरो बे सुक्तिनि दारै बर'फोरनि जि हास्थायनाय जि हप्स एन्ड एसपिरेशन्स बे गासैबो बे सुक्तिनि दारै फुलफिल जागोन एड्रेस जागोन बे खोथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंग्रोदोंमोन। दा जेब्ला 2020 मायथाइनि जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव जेब्ला बिथाङा जेनबाय आरो सरकारा जायाखिसै आरो बिनि उनाव बायदि रोखोम बाथ्रा बिथाङा बुंनो मा होनना बुङो जागायजेनबाय बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिटिआर सुक्तिया लाथिख' आरो बेबायदिनो जे जोंनि बिटिआर सुक्तियाव जे एक्सटेनसन अफ एरियास बेबो मोनसे जोंहा दफा दंखायोमोन जिहेतु आरो बेखौनो मानगोनां प्रमद बर' बिथांजों लोगोसे जोंनि जि माने सिगनेटरिस हान्जाफोर गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों खुब मोजांनो बाथ्राफोरखौ रिभिउ खालाम सावराय दिनै एक्सटेनसन अफ एरियासाबो जाबाय आरो बेजों लोगोसे गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना दिनै जि फैबाय थानाय जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो थांगासिनो दङ। दा हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु एक्सटेनसन अफ एरियासा माब्लाबाबो जानाय नङा गहपुरा मालाबाबो बड'लेण्डआव हाबनाय नङा बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना बड'लेण्डआव हाबनाय नङा सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना बड'लेण्डआव हाबनाय नङा बे बाथ्राखौ बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांजों माखासे बिथांमोननि दोलोनि गिदिर गोलाव बिथांमोनाबो बुंबोदों किन्तु दिनै मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय जे दिनै बे ओनसोलफोरा हाबबाय दा बेखिनि समाव दिनै बिसायख'थि फैगासिनो दङ आरो जोङो खोनानो मोन्दों जे हाग्रामा महिलारि बिथाङा गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुराव थांनानै भट बिहैदों जे जेब्ला बिथांनो भट होगोन आरो अब्ला हा-हुनि खामानिखौ मावगोन आरो बेबायदिनो माखासे गामिफोर जि माने हाबसननो गोनां दंबावो आरो बे खामानिफोरखौ बिथाङा मावगोन होननानै बेबायदि भुवा माखासे मिसलिया खोथाफोरखौ बिथाङा बुंदों जे 17 बोसोराव बिथाङा जिहेतु सरकाराव दङमोन आरो बिटिसि सुक्तिया 2003आव जादों आरो बिथांमोननि सरकारा 2005आव फैदों। दा बेबायदिनो आसाम फरेस्ट मा होनना बुङो बेखौ फरेस्ट डुवेलार्स एक्ट आरो बे एक्टआ 2006आवनो जादों। दा फरेस्ट डुवेलार्स एक्टआ जिहेतु 2006आव जुदि जादोंब्ला दा बिथांमोननि सरकारा 2005निफ्राय जागायजेनदों। दा बेखिनि गोलाव समाव 2005निफ्राय लानानै बा 2006निफ्राय लानानै जि एक्टआ पार्लियामेन्टआव पास जाबाय फरेस्ट डुवेलार्स एक्ट थामहिनबा बै ओनसोलाव हाग्रा ओनसोलाव थानाय जायफोर ट्राइबेलफोर आरो बे ट्राइबेलफोरा हानि मोनथाय मोननांगौ बेखौ पार्लियामेन्टआव अलरेडि बियो पास जाखाबायमोन। दा 2006 बा 7नि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथाव थानाय जि फरेस्ट ओनसोलफोर आरो बे ओनसोलाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननो जे हानि अधिकार होनांगौ हानि मोनथाय होनांगौ बे बाथ्राखौ बिथाङा बैखिनि समाव बुङाखिसै आरो बेनिखायनो दिनैनि तारिखआव बिसायख'थि खाथि सौफैनाय समावसो दिनै बे ओनसोलनि रायजो राजानि खाथियाव मोनसे मा होनना बुङो क्रक'डाइल टियार्स होनना बुङो बेखौ ओरैनो माने गाबफ्लाहैथिनाय
गाफ्ला हैथिनाय बुंनाय जे आङो उमुक मावगोन थुमुक मावगोन खिन्थु बिनि कार्यकाल समाव जिहेतु बिथाङा जेबो मावाखिसै आरो बिनिखायनो आं सानो जे गहपुर सनितपुर आरो जि माने बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना माब्लाबाबो BPF दोलो आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ अनसायनाय नङा आरो बिथांनो माने भट होनाय नङा आरो बेजों लोगोसे बै ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि खाथियाव थांनानै आसलते BPF दोलोआ भट बिहैनाया बे लासिंसिं बाथ्रा आरो बिथांहा कुनु नैतिक अधिकार गैया बे ओनसोलाव थांनानै गावसोरनि BPF दोलोनि केम्पिं खालामहैनो टिकेटआ हाइकामाना होयो दा 18टा समस्तियाव जोंनि हाइकामाना टिकेटखौ डिक्लेयार खालामबाय आरो बेबायदिनो 22टा आरोबाव समस्ति दङ आरो बे 22टा समस्ति जिहेतु डिक्लेयार जाथ'वाखै आरो बेखौ खुब खम समनि गेजेरावनो डिक्लेयार होनायनि बाथ्राखौ जोङो गम मोनदों दा बेखिनि समाव आसलते नोङो दोलोनि हाइकामाननि बाथ्रा दा दोलोनि हाइकामाननि जिथुनिखि बाथ्रा आरो UPPL दोलो हिसाबै जोंहा मोनसे संबिजित दंखायो जे संबिजितआव ओरैबायदि बाथ्रा लिरनाय दं UPPL दोलोनि जे अफिसियेलि डिक्लेयार होनाय जि माने केन्डिडेट आरो बिथांनि एगेन्स्टआव UPPL दोलोनिनो सोरबा सोद्रोमाया जुदि बिर'धिता खालामोब्ला आरो बिनि सायाव डिसिप्लिनारि एक्सन आरो बेबायदि माने लानाय जागोन होननानै बाथ्राया स्पष्ट दंखायो दा बेबायदि टिकेट नागिरनाय सुबुंफोर बेबायदि अनेक दङ आं सानो जे दिनै सोरबा बेबायदि माने टिकेट बिदों आरो ओरैबायदि माने गोहो गैया जाय मानसिया बिदों जे बिथांजों लोगोआव 10,000 सुबुं जे माने थांफागोन बे आसलते जकारनि मोनसे माने बाथ्रासो जागोन आरो बियो फावथिनासो जागोन दा बहाय मोनसे खोथाखौ जोङो रोखा माने नुनो मोनो जे माखासे माने फालांगि टाइप मानसिफोरनि एसे माने दाम दर बेबायदि गावखौनो मा होनना बुङो नागिरफिननाय आरोखि दाम दर एसे मा होनना बुङो नागिरबायदोंगोन बेबायदि मोनसे खोथा जे गाव मा होनना बुङो मोनाब्ला ओरै खालामगोन थोरै खालामगोन खिन्थु 18टा समस्तियाव जिहेतु UPPL दोलो जिहेतु केन्डिडेटआ अलरेडि डिक्लेयार जाबाय आरो बहाय जोंहा कुनु मिसआन्डारस्टेन्डिं फैयाखै आरो बेनिखायनो जि 22टा आरोबाव जोंहा टिकेट डिक्लेयार जानो थांगासिनो दङ आरो बहायबो जोंनि हाइकामाना जि डिक्लेयार होगोन आरो UPPL दोलोनि जि मोनसे संबिजित आरो बे संबिजितनि जि नेमखान्थि आरो बे नेमखान्थिखौ गासैबो जाहाथे मानिलायगोन आङो सोरबा XYZ नि नाम लानो थाङा बहाय बाथ्राया जाहैबाय मा जे हाइकामाना जायखौनो होआथों मानो आरो बेखौ दोलोनि वर्कार दोलोनि लिडार दोलोनि साफ्रोमबो सिम्पाथाइजार आरो बिथांमोनानो बेखौ सापर्ट खालामगोन दा सोरबा XYZ आ गोजानाव थानानै दोलोनि एसे गोजानाव थानानै आंनोबो टिकेट नांगौ होनना बुंब्लाथ' जानाय नङाना दा जोंनि हरिसिङा समस्तियाव जोंहा ब्लक कमिटि दङ 10टा प्राइमारि कमिटि दं आरो बेजों लोगोसे TCLCC जोंहा दङ आरो 10टा BCDC दङ आरो बेबायदिनो गोरों गोराफोर बहुत दङ जोंनि हरिसिङा समस्तियाव दा जिहेतु जोंहा प्राइमारि कमिटि 10टा दङ जोंहा ब्लक कमिटि दङ जोंहा BCDC 10टा दङ जोंहा TCLCC चेयारमेन दङ दा बेखिनि बेलायाव दिनैनि तारिखाव गोजाननिफ्राय जुदि सोरबा नैबे दोलोजों कुनु लोब्बा गैया सोरबा सुबुङा जुदि ओरैनो आवरायबायब्लाथ' बे बाथ्राया माने जुक्ति माने जानाय नङा आरो बा गनायथाव जानाय नङा आरो बेनिखायनो हाइकामाननि जि डिक्लेरेसन आरो बे डिक्लेरेसनखौ जोङो एसे नेथ'नांसिगोन आरोखि जोंनि गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव थानाय रायजो राजा बिथांमोना इनायनो बिथांमोना गोजोननाय मोनदों गोलाव बोसोर जिहेतु बिथांमोना बड'लेण्डआव हाबनो गोसो जादोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु बिथांमोननि बाथ्राखौ एसेबो खोनासङाखिसै खोमा सुवाखिसै आरो दानि जोंनि UPPL नि जि माने सरकार आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिहेतु बै ओनसोलनि जे रायजो राजा बिथांमोनखौ बड'लेण्डआव दिनै सोसनबाय आरो बिनिखायनो बिथांमोना रंजानाय मोनदों बिथांमोना इनायनो रंजादों धन्यबाद होदों UPPL सरकारखौ जोंनि मुरब्बिफोरखौ आरो बिनिखायनो बिथांमोना रोजा बेबायदि ओंखारदों जोंनि UPPL दोलोनि मेल मिटिंफ्राव सुबुं गौमाफ्राव दिनै बिथांमोना आरो बेनिखायनो फैबाय थानाय जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव बिथांमोनाबो ट्रेक्टरनि सुबियाव आरो UPPL दोलोआवनो बिथांमोना भट होगोन जिहेतु UPPL दोलोआनो बिथांमोननि ओनसोलखौ बड'लेण्डआव सोसनबाय।